दिनै खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, एक्स बिएलपि, एक्स एनडिएफबि फराम, गुबुन गुबुन धोरोमारि गौथुम जों गासैबो जयै नैबे जनाय क' डिस्ट्रिक्टनि लांगोनायाव जों जिरायदों। खालि बेयावल' नङा, दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि हांख्रायनायाव मिरुनि बिथोन बायदि आसामनि गं 22 जिल्लायाव जिल्ला हेडक्वार्टार आरो क' डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टारफ्राव मोनसे सुबुं खुद्रिसारनाय सुबुं जथुम खुद्रिसारनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। थांखिया बेनो जे जों बर' हारिया गासै मोनथाम सुक्ति खालामबाय, जों मोनथाम सुक्ति खालामनो हाबाय। गिबियाव जों बिटिसि सुक्ति खालामबाय, बिनि उनाव बिटिसि सुक्ति जोबथा जिथु थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति 2020 मायथाइनि 27 जानुवारि जाना थांबाय। बे मथे जोङो मोनसे बिटिसिनि बायजोआवबो जों मोनसे बिटिआरनि बायजोआवबो मोनसे गाव खुंथाय मोननो हाबाय। खिन्थु मोनबाय दिनै बे गाव खुंथाया दिनै 5 बोसोर बारलांबाय, बिनि रां बावजाया बारायदिया, बिनि गामि सोसननाया जाफुंजोबदिया, बिनि बियाब दानाया जादिया आरो बेजों लोगोसे बेखौ बिसायख'थिसिम लांनो हादिया। बिनिखायनो बेखौ बिसायख'थिसिम लांनो थाखाय जोङो मोनसे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लादों गासै आसाम नाङैनो। आरो गिबि खेबाव जिहेतु 958 गं गामि सोसनबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव, आरो जोङो 161 गं गामि जों सोसनबावनो होदोंमोन, दिनैसिम बे जायाखै। आरो जोंना मोनसे जेंना थाबाय, राभा हासं एलेकायाव थानाय साउथ कामरुप आरो गवालपारा जिल्लायाव थानाय जेब्ला बर' गामि दङ 312 गं गामि, रेभिनिउ गामि, गिदिर गिदिर गामि, बेखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननांगौनि दाबियाव आरो बिश्वनाथ आरो सनितपुराव जितु बिटिसिआव हाबबाय, बिटिसिआव हाबनानै जेब्ला बायजोआव थालांनाय गामिफोरखौ जाहाथे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननानै बेखौ थाबैनो बियाब दानानै बिसायख'थि खुंनायनि दाबियाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बिनि बादैबो कार्बि आंलंनि जि जेंना दङ, गोलाव समनि मोनसे जेंना बियो, जेरैहाय बे जेंनाया मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय जे कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मर्यादा होनांगौ। बिटिसि सुक्तियाव जायगा मोनबाय, बे थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तियाव जायगा मोनबाय बे, खिन्थु दिनैसिम बे जेंनाया जाफुङाखै। बे जेंनाखौ जाफुंनायनि दाबियाव आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसालिफोरखौ सोरखारिकरण खालामनाय आरो जों बड' रेजिमेन्ट नागिरनाय, जोंनि बिकेडब्लिउसिनि बायजोआव एरियायाव थानाय जेब्ला बिकेडब्लिउसि एरियायाव पास जानानै थानाय जेब्ला बर' बिजाथिफोर दङ, आसाम टेट आरो सिटेट पास जानानै, बिसोरखौ जोंनि जायगायावनो थिसननायनि दाबियाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिखौ मानिना लायाबा बे आन्दोलना सोलिबाय थागोन। आरो जिहेतु इलेक्सना खाथि, जों मोनसे सिद्धांत लादों, नो सल्युशन नो भट। बे थांखिखौ खौसेथि बर' सुबुं आफादा एबार लादों।